हेलो फ्रेंड्स, दिनै नोंथांनि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो गुबुननि WhatsAppआव मेसेज गेलेनायखौ माबोरै गावनि मबाइलावनो नायनो हायो। नोंथाङा नोंथांनि बयफ्रेन्ड बा नोंथांनि गार्लफ्रेन्डखौ सोरजोंबा मेसेज गेलेदों, बायदिसिना चाट खालामलायदों होननानै सन्देह साननाय दङब्ला, गोसोआव साननाय दङब्ला नोंथाङा बे ट्रिकखौ मावनानै लानो हागोन। बे ट्रिकखौ माबोरै खालामनानै लायो आं नोंथांनि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नाजागोन। दा बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था, होनबानो नोंथाङा गोरलैयैनो बे ट्रिकखौ खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनानै दिन्थिदिनि। दा नोंथाङा बे खामानिखौ मावनानै लानो थाखाय नोंथाङा बिनि मबाइलखौ 1 मिनिट बा 2 मिनिट लाथ'नानै नोंथाङा बिनि WhatsApp सिङाव थांनांगोन। बिनि WhatsApp सिङाव थाङोब्ला नोंथाङा बे गोजौआव डट मोनथाम नुनो मोन्दों, नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। आं दा बेयाव क्लिक खालामनानै नैबे सिटिं होननाय मोनसे अपसन नुनो मोन्दों नोंथांमोना गाहायाव। दा बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे सेकेन्डनि सार्ट अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। आं दा बे सार्टआव क्लिक खालामनानै होनोसै। बिनि उनाव गाहायाव बोख्लायनानै नैबे सार्ट हिस्टरि होननाय मोनसे अपसन नुनो मोन्दों आं सिन होनायाव, नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। आरो बिनि उनाव नोंथाङा नैबे एक्सपर्ट सार्टआव क्लिक खालामनानै होबावनांगोन। बिनि उनाव नोंथाङा सोरजों मेसेज गेलेदों सानो बेखौ सेलेक्ट खालामनानै गावनि WhatsAppआव बा नोंनि WhatsAppआव नोंथाङा सेन्ड खालामनानै लानांगोन। दा आं नोंथांनि सिगाङाव एगजामपोल दिन्थिनो थाखाय जिखुनु जाया सासे मानसिनि WhatsAppखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। बिनि उनाव नैबेहाय बेबायदि अपसन नुजागोन, उइदाउट मिडिया आरो इनक्लुड मिडिया। नोंथाङा मेसेजल' नायनोब्ला नैबे फार्स्टनि उइदाउट मिडियायाव क्लिक खालामनानै नायनांगोन। बा नोंथाङा फटक बा भिडिअ माबा मोनसे नायनो गोसोब्ला नोंथाङा नैबे इनक्लुड मिडियायाव क्लिक खालामनानै होनांगोन। दा आं मेसेजल' नायनो थाखाय नैबे उइदाउट मिडियायाव क्लिक खालामनानै होनोसै। नैबे फार्स्टनि अपसन उइदाउट मिडियायाव, दा बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा गावनि WhatsAppआव सेन्ड खालामनानै लानांगोन। दा आङो आंनि WhatsAppआव सेन्ड खालामनानै लानोसै। दा बियो गुबुन दस्रानि मबाइल हमनानै लाबाय। दा आंनि नाम्बारा नैबे, दा आंनि नाम्बाराव आङो सेन्ड खालामनानै होनोसै। नै आंनि नाम्बाराव सेन्ड जाहैबाय। दा बे मानसिजों मा मेसेज गेलेदों बियो आंनि WhatsAppआव फैबाय लोगोफोर। दा आं नोंथांनि सिगाङाव बेखौ दिन्थिनो नाजानोसै बियो माबायदि श' जागोन। दा आं बेखौ आंनि WhatsAppआव नायबाय, नै बेनो जाहैबाय आंनि WhatsApp लोगोफोर। दा आं बेखौ WhatsApp सिङाव थांनानै नायनोसै बेखौ माबायदि नुगोन। नै आंनाव WhatsAppआव सेन्ड जाबाय। दा आङो बेखौ क्लिक खालामनानै डाउनलड खालामनानै लानोसै। नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। दा आं बियो बै मानसिजों मा मेसेज गेलेदों, नै आं बेखौ क्रोम ब्राउजाराव नायनोसै। क्रोम ब्राउजाराव क्लिक खालामनानै नोंथांनि सिगाङाव दिन्थिनोसै। नै आं क्रोम ब्राउजाराव क्लिक खालामबाय। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनसिगोन। नै लोगोफोर, बेयाव थारिख, टाइम, डेट मा मेसेज गेलेलायदों बेखौ नुजोब्बाय नोंथांमोना। नै दा नोंथांमोना जाय मानसिजों मेसेज गेलेदों, जाय मानसिजों WhatsAppआव बायदिसिना चाट खालामलायदों, बेखौ नायनो गोसोब्ला नोंथाङा बे ट्रिकखौ बाहायनानै लानो हागोन। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट खालामदो। मोजां मोनोब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ बेबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामदो, जाहाथे नोंथांनि गेजेराव गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय।